खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो इउनाइटेड क्रिश्चियान फराम फर बिटिआरनि हेंथायै नेशनेल बर' क्रिश्चियान काउन्सिल NBCC आ मैया खौरांगिरि मेल जिरायदों NBCC नि आफादगिरि डक्टर अर्जुन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि उपर्ब नार्जारी बिथांमोनहा इउनाइटेड क्रिश्चियान फराम फर बिटिआरआ बिसायख'थियाव थोंजोङै UPPL खौ मदद होगोन होननानै गासै बर' क्रिश्चियान धोरोमारिफोरनि जानानै बुंनाय रावखौ गोख्रोङै सोंखारिदों आरो बे रावा गनायजाथाव नङा आरो माब्लाबाबो इउनाइटेड क्रिश्चियान फराम फर बिटिआरनि बुंनाय रावखौ मदद होनो हाया होननानैबो खेंफोरथि होदों NBCC आ बुंथिबावदों दि बिथांमोनहा माब्लाबाबो मोनसे राजखान्थि हान्जाखौ मदद होबोआखै आरो जेब्लाबो गेजेरनि जानानै सुबुंफोरनि मोजां गोजोन आरो जौगानायनि थाखाय आरज गाबबोदों होननानै बुंथिदों बिथांमोनहा बे बेलायाव मोनसे धोरोमनि आफादा मोनसे राजखान्थि हान्जाखौ मदद होगोन होननाय रावा गनायजाथाव नङा होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौनो गाव गावनि मोजां मोननाय बिजाथिफोरखौ सायख'नानै भट होनो थाखाय खावलायदों जाहाथे रायजोआव मोनसे मोजां सोरखार मोननो हायो जाय आसाम आरो बिटिआरआव थानाय गासैबो सुबुंफोरजों लोगोसे बर' क्रिश्चियानफोरनि जौगानाय आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावलांनो हायो मख'नो गोनांदि नेशनेल बर' क्रिश्चियान काउन्सिलआ 26 बोसोर सिगां गासै मेइनलाइन गिर्जाफोरजों दाजानाय मोनसे आमब्रेला अर्गानाइजेसन आरो NBCC आ इउनाइटेड क्रिश्चियान फराम फर बिटिआरजों जेबो लोब्बा गैया एबा सोमोन्दो गैया होननानैबो रोखा फोरमायथिदों बिथांमोनहा बिटिआरआव दा बे समाव UPPL आरो BPF मोन्नैबो राजखान्थि हान्जायानो गोख्रों 30 नं सानजा क'क्राझार बियाबाव BPFनि गोख्रों बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ फेजेननो थाखाय UPPLनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय लरेन्स इस्लारि बिथांनि अनजालि बिसि शर्मिला इस्लारि बिथाङाबो फिसायनि जानानै फोसावदिं मेल खुंदों दासान्दि शर्मिला इस्लारि बिथाङाबो दाब दाब गामियाव हाबनानै फिसाय अदेबानि 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि UPPLनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथांनि जानानै गोख्रों फोसावदिंनाय मेलखौ खुंगासिनो दङ बिथाङा गामियाव गामिनि आइजोफोरजों सोंनाय फिननाय हाबाफारि मावफुंदों बे हाबाफारियाव बिथाङा बुंथिदों दि साननैसो गामि गामि गिदिंनानै गासै रायजो राजाफोरनि जेंनाखौ हमनो हाबाय होननानै आरो बिसायख'थियाव देरहासारनो हायोब्लानो गासै रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुफुंनानै होगोन होननानैबो रादाय होयो शर्मिला इस्लारि बिथाङा 1 एप्रिलाव जानो गोनां नैथि खोलोबनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनाया मैया जोबनानै थांबाय गासै मोन 39 बियाबाव गासै सा 345 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो बेनिनो सा 26आ आइजो बिजाथि मख'नो गोनांदि नैथि खोलोबनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गासै सा 73,44,631 भटार्सफोरा भट होगोन बेनिनो सा 37,34,537 हौवाफोर आरो सा 36,09,959 आइजोफोर आरो सा 135 थामथि आथोननि भटार्सफोर नैथि खोलोबनि बिसायख'थिया गासै मोन 39 बियाबाव मोन 10,592 मिरुआव भट सोनाया जागोन हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सिखाव अब्ला प्रमद बर' बिथाङा डाकाइत बे खोथाखौ बुंदों पृथ्वीराज नारायण देबमेस बिथाङा पृथ्वीराज देबमेसआ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गोबां खोथा बुंथिदों बिथाङा गुबैयै UPPL सोरखारखौ थांखिनानै बुंदों बिथां पृथ्वीराज देबमेसआ बुंथिदों दि गान्धीनि टुपि गानब्लानो महात्मा गान्धी जाया सासे जौ फाग्लाया लुगुन गानब्लानो ब्राह्मण जाया आरो सोरबा जुदि जाख्ल'नायनि हेंथा बुंब्लानो बियो आन्ना हाजारे जाया बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथिदों दि UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा BTC बिसायख'थिनि सिगां होख्राव सोलायनाया गोनांथार एबा परिबर्तन दरखार होननानै जाख्ल'नायनि हेंथायै खोथा बुंदोंमोन नाथाय UPPLआ सोरखार जानाय लोगो लोगोनो सोलायनायनि मुङाव 20-30 जौखोन्दो कमिसन लादों होननानै बुंथिदों बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारि बिथांनि जाख्ल'नायनि हेंथायै आयेना राहा लागोन नाथाय जाय मनरन्जन ब्रह्मखौ खौथि रां जाख्ल'नायनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव UPPLनिफ्राय केस होदोंमोन बे मनरन्जन ब्रह्मखौनो साननैसोनि उनावनो UPPLआ गावसोरजों दोलोआव लाफानानै टिकेट होनाया मा होननानैबो सोंथि खालामदों बिथां पृथ्वीराज नारायण देबमेसआ बेनि अनगायैबो बिथाङा बे खामानिखौ वाशिं मेसिनजों रुजुदों जेरै वाशिं मेसिनाव मैला सिखौ सुयोब्ला साफा जायो बेबायदिनो UPPLआव हाबनाय लोगो लोगोनो जाख्ल'नाय केस थानायाबो गैया जायो होननानै बुंथिदों बेनि अनगायैबो बिथां पृथ्वीराज देबमेसआ सोंथि खालामदों दि
UPPL सोरखारा जुदि थारैनो जाख्ल'नायनि हेंथाब्ला गावसोर जायखौ जाख्ल'नायनि हेंथायै केस होदों बेनोनो साननैसो उनाव टिकेटखौ मानो होखो होननानै। लोगोसे UPPL सोरखारा जेब्ला जाख्ल'नायफोरखौ केस होदोंमोन अब्ला रायजो राजाफोरा मोजां मोनदोंमोन दि UPPL सोरखारा जाख्ल'नायनि हेंथायै खामानि मावसिगोन होननानै। नाथाय साननैसोनि उनावनो जाख्ल'नाय केस थानायनो टिकेट होनायखौ सोंखारिदों बिथाङा। BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा 31 नं सिडली बियाबाव UPPLनि बिजान्थि जयन्त बसुमतारी बिथांनि जानानै फोसावदिं मेल खुंदों। बे मेलाव गोबां रायजो राजाफ्रानो फैनानै मदद होफैदों। बे फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि आइजोफोरा बन्धन बेंकनिफ्राय लन लानानै सुख'नो हायैयाव नखराव गोबां दावराव दावसि सोमजियो। बेनिखायनो लन सुख'नानै होनो थाखायबो सोरखारा सावरायलायदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे 17 बोसोराव मडेल BTC खालामनो नागारै गाव गावनि न' बेफार बिजनेसखौसो मडेल खालामदों होननानैबो सिगांनि सोरखारखौ सोंखारिदों बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो सिगांनि सोरखारनि समाव 3rd, 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय लाख लाख रां होनो गोनां जादोंमोन। नाथाय दानि सोरखारा बिधान सभा बिसायख'थिनि सिगांनो रावनिफ्रायबो रां लायालासे फोरोंगिरिफोरखौ थिसनदों आरो उनावबो बेबायदिनो खालामलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि सिगां बर' सेंग्राफ्रा गामियाव थानो हायामोन। नाथाय दा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जयै बिमा बिफा बिदा फंबाय गोजोनै थानो हानाय जाबाय आरो बिटिआरनि बायजोआव थानाय 10 लाख बर' सुबुंफोराबो BKWSE बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोनफुंनो हाबाय होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैयो। 28 आरो 29 मार्च हलि रंजानाय फोरबो। बे साननै रंजानायनि सानाव गोबाङानो रड एक्सिडेन्ट जानानै गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों। मृत्युन्जय 108 एम्बुलेन्सनि रिपर्टनि बायदिब्ला 28 आरो 29 मार्च साननैयाव सा 279 सुबुंफोरा रड एक्सिडेन्टजों जिउ गोमादों। अफिसियेलि सा 279 सुबुंफोर रड एक्सिडेन्टजों थैनायनि मादाव बिटिआरनि मोनब्रै जिल्लानिफ्राय उदालगुरि जिल्लानिफ्राय गासै सा 19, बाक्सा जिल्लानिफ्राय गासै सा 9, चिरां जिल्लानिफ्राय गासै सा 2 आरो क'क्राझार जिल्लानिफ्राय गासै सा 7। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्मस ADR-आ आसाम बिसायख'थिनि गासै 122 बियाबनि सा 946 बिजाथिफोरनि सम्पथिनि सायाव रिपर्ट दिहुनदों। गासै सा 946 बिजाथिफोरनि मादाव सा 264 बिजाथिफोरानो खौथिनि बिगोमा। सा 264 खौथिनि बिगोमा बिजाथिफोरनि मादाव UPPLनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मनि सम्पथियानो बयनिख्रुइबो बांसिन गासै 268 खौथि। बिथांनि अनगायैबो बिटिआरनि खौथिनि बिगोमा माखासे बिजाथिफोरनि मुङा फारियै चन्दन ब्रह्म 16 खौथि, रिहन दैमारि 5 खौथि, प्रमिला रानी ब्रह्म 3 खौथि, बिश्वजित दैमारि 3 खौथि। बिटिआरनि बायजोनि खौथिनि बिगोमा माखासे बिजाथिफोरनि मादाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिया 17 खौथि, सर्बानन्द सनवाल बिथांनिया 3 खौथि, अतुल बरानिया 3 खौथि, रन्जित कुमार दास बिथांनिया 5 खौथि आरो बिथांमोननि अनगायैबो माखासे बिजाथिफोर दंबावो। मिरु कंग्रेसआ आसाम BJPनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो कमप्लेन खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एम बाथाजों हाग्रामा महिलारी बिथाङा सोमोन्दो दंब्ला हाग्रामा महिलारी बिथांखौ जोबथेसालियाव जोबगोन आरो बे केसखौ NIA नो हरगोन होननानै बुंथिदोंमोन आरो बिनि सायाव गोबां इनफरमेसन एबा खौरां दङ होननानैबो बुंथिदोंमोन। बेखौ लानानैनो मिरु कंग्रेसनि बुंथिगिरि गौरब भाल्लभ बिथाङा इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै कमप्लेन होदों होननानैबो खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। बिथां गौरब भाल्लभआ सोंथि खालामदोंदि आसामाव मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिनायनि सिगां एम बाथाजों हाग्रामा महिलारीनि सोमोन्दो थानायनि खौरां मोनदोंब्ला मानो पुलिसनो खौरां होआखै। हाथियार दैग्रा हान्जाजों आखाइ थानायखौ पुलिसनो इनफर्म होयैयाबो मोनसे क्राइम आरो बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै क्रिमिनेल एक्शन लानो थाखायबो खावलायदों बिथाङा। बिनि अनगायैबो बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव सोंथि खालामबावदों दि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समाव हाग्रामा महिलारी बिथांखौ एम बाथाजों सोमोन्दो थानाय खौरां मोनदोंब्ला माबोरै खौरांखौ मोननो हाखो, मानोना मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समाव पुलिसआ
रायजो सोरखारनि जानानै खामानि मावा इलेक्शन कमिशननि सिङावसो खामानि मावो होननानैबो बुंथिदों बिथाङा लोगोसे राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ सिगिनानै आरो ब्लेकमेल खालामनानै रायजो राजानिफ्राय भट लानायनिसो राजखान्थि खालामदों होननानैबो गोख्रों रावजों सोंखारिदों बिथाङा आरो बेबायदि खोथा बुंनानै बिदा फंबायनि गेजेराव दावराव सोनानै होनायनिसो राजखान्थि खालामदों होननानैबो बुंथिदों बिथाङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों